बिदि नङालै टिक्लु भाई आं नोंनो थाजा खबरसो लाबोदोंलै टिक्लु भाई थौ जिरायनानै रायलायनोसै टिक्लु भाई नै एमाव बाहाय जोंनि गान्धी बिराद खासिखा दाख्लि सोर मारै जायो दा थांसैलै टिक्लु भाई मा ओंख्रि जाबोखो रमन भाई बर'नि ओंख्रि माथो अनला दाउ मा मोजां दा मोजां नङा माथो दा संबानो जाखागोन खरा खारो नालाय